बर'फोरनि गेजेराव एसेबां गाज्रि मैला गोसोनि गावजों गाव एना एनि सैलायै दानो जानो हमबाय रायजोफोर। बिनिनो आङो दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों, जाहाथे बे भिडिअखौ नायनानै मा सानो मा बुङो बेखौ रायजोफोरा बिजिरनानै नायबानो जाबाय। जोंहा कमेडियान एक्टर फैलाजि बरगयारी सारखौ माने UPPL आव माने देरहागोन होननानै बुंना लानायनि थाखायनो माने सासे बिथाङा खुदै मुजुना गारदों आरोना, खुदै मुजुदों, लाजिदों, माने बायदिसिना बुंनानै माने लाजि फोनांदों माने मिडियानि गेजेरजों। नाथाय बियो माने बिराद गोरोन्थि। बिनि खुदै मुजुनाया गावनि बिमा बिफानि मोदोमावनो गारनाय जादों। मानो होनब्ला बर' हारिनि गेजेराव रावबो हारियाथ' दारायाखै, बर'नि गेजेराव जारायदोंना पार्टिया मोनै जाना होनानै। नाथाय बे जेनबाय, बे थाबाय, बै देरहाबाय, बे माबाबाय। नाथाय देरहानायाथ' बयबो बुंखागोन जों देरहागोन, जों देरहागोन, जोंना इसिं जाबाय, जोंना इसिं जाबाय, बेखौथ' बयबो मिथिखायो, जाम्बा जाम्बियाबो मिथियो। नाथाय बेयाव सासे मानसिया जि बिदि दा मिडियानि गेजेराव माने खुदै गारनानै देखायनायाथ' बिराद उसित बाथ्रा, माने लाजिथाव आरो मुगैथाव खामानिफोर। माने सोरबायदिया खुदै मुजुदोंमोन, आं नैबे भिडिअ क्लिपखौ नैबे होना होनि आङो, बेखौ नायलांनानै रायजो राजाफ्रा मा सानो एसे नायनानै नायग्रोना लादो, नायग्रोनानै ओमफ्राय कमेन्ट हरबानो जाबाय मा बुङो बे बिथांनि सायाव। माबोरै दङ? न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय? बोरो नोंनि गोदै गोदै रावा? हा? 17था 20था गाहाम देरहागोन होननाया? हाथ्थु लाजिनो रोङा। सोर फाग्ला नोंलाय 17था बुथारनानै देरहानो नोंलाय? 6थाल'सो देरहादों। 6था सार थगायजाबायनो। थाखा खम जादों पाब्लिकआबो। ओमफ्राय बदा सोरनाव थुदों? नांगोलाव। ओरैबायदि थगायजामारबाय।